फैसिगोन बयबो ज' ना गुड इभिनिं मोनलाय दा गुड इभिनिं ने इभिनिं जाबाय ना मामोनलाय गुड आफ्टारनुन सोंलायलायो जानला फैद' रावबो जइन जाथ'थाराखै माथो हेलौ लोगोफोर रावबो फैलायदो दे लोगोफोर लाइभआव दसे रायलायनोसैलाय जाबाबो जायाबाबो हेल' खबर सबर बोरै गेमार लाभार हाय ब्र माबोरै खबरफोरा हाय होनदो फैला द' रायलायनोसै स्टार्ट रला मा स्टार्ट फल दसेल' रायलायगोन दे थेंक इउ स माच गेमार लाभार थेंक इउ जोंहा ओंख्रिया माबासो मा होनोमोनलाय खिथाद' नोंनो स्कस आलु गाजर ओमफ्राय टमेट' ओमफ्राय आसारमोन आरो जाखांबाय दासो जाखांदों खस्थ' मस्थ' जासाबबाय आरो जों लाइभ फैबाय थानो थिननायखाय फैबाय आरो जों ना दिनै खनसे नङाबालाय सानदेआवसो लाबोनांगौमोन ना जोङो दाथ' खामानिया सोलाबा न'आव थानाय जायाना रुमाव थानाय जाया नोमबा जे एकदम रुमावनो थाबाय थानाय जायो बे खालामा आरो लाइभफोरखौनो आंना मबाइलानो जाया आरो आं मबाइलखौनो दैनो मोना आंना दङ आंना जाया आरो आंनाबो दंनायालाय बेलाय नै खालामबा जाखायो आरो दा गावनि फेसबुकफोराव नायोब्ला र' आं खिथानि नोंथांमोननो बेनि फेसबुक पेजखौ दै फल'फोर खालामलायहैबानो जाबाय लोगोफोर अननानै नुखायो खोमा बेहायनो दं लाइटआनो फाथांनायावनो नायनो हाथारा दं आरो हेलौ मा ओंख्रि जालाखो लाइक खालामाखैबा लाइक खालामदो कमेन्ट खालामाखैबा कमेन्ट खालामदो दे लोगोफोर सम मोननायावनो सम मोननायावनो एसे रायलायखानोसैलाय जोंखौ बुंहरबाय थायोमोन ना लाइभ फै होननानै जों बेनिखायनो दिनै लाइभ फैदों आरो दसे सम टाइम मोननायखाय एसेनि उनाव थांसिगोन आरो दा खामानियाव फुंलायखाबाय नालाय नोमबाजैया बाब फुङावहाय दे ओंखाम जानो फैदोंमोन आरो दायो दे दसे उनाव ओमफ्राय 10:00 थांसिगोन फुंदोंना फुङाखै खिथाहरलाय नोमबाजैखौ फुंनाय नुदोंना नुवाखै आंखौ नायलाय आंथ' नायजाया नोंना माथोसै नायजाया होनखाबाय आंहाथ' नायजाया मेंब्रांब्रांसो लाइक खालामदो दे लोगोफोर कमेन्ट खालामदो लाइक खालामाखैबा लाइक खालाम कमेन्ट खालाम मा सोंहरनो गोसो सोंहरनो गैलाद' माथो रावबो कमेन्टफोरखौनो हरलायला नायब्रा नोंखौ मा ओंख्रि सानैनिल' हरना दङ नै दाबो कमेन्टआनो लाइकआनो हेल' मा ओंख्रि लोगोफोर ओंख्रि सोंहरदो दे ओंखाम ओंख्रिफोरसो दोनहरनायखौनो जानोनो फै ओंखाम ओंख्रिफोरा माबा जादों दां मा होनो ओंखायनो नुवाखै मा फेगा जोब्बायमोन दां गावनाथ' 90% थांबाय नै माला गैला 100 थांबाय नोगोद नायखायो नेट पेकखौनो फोजोबजोबनानै दोनो हारसिं थाबाय थानांगौ जायो नालाय बेखायनो एकदमबारे जोबनानै थाजोबखायो आंना डाउनलड खालामनायावनो माबादों मा डाउनलड खालामनायखौ नोंलाय गान डाउनलड खालामलायबाय आंना मोनायावहाय नायनो दा फेगा जोबखाबाय
डिस्टार्ब मोना बेखौनो नायनो थानोसै फैलाद' कमेन्टफोर हरलाबायदो दे रायलायनोसैलाय दे कमेन्टफोर हरदो लोगोफोर मा सोंहरनो गोसोमोन सोंहरदो दे जोंखौ दि फैबाय थानो थिनोमोन ना लाइभआव जों फैबाय आरो दिनै लाइभआव दिनै दसे सम सफैबाय ओमफ्राय नै बे उन्दुग्राफोरखौ खिथादो दे लाइभ खिथादो दाखालि जोंनाव होफैनाय मानसिफोरखौ जों भिडिअ खेबनानै लाखिनो मोनाखै मालाबा भिडिअ लाबोनो नोंथांमोना थिनदोंना मोनसे जों भिडिअ लाबोगोन आरो माब्लाबा मोनसे बिसोरजों जाय बिथांमोना जोंनो होफैदोंमोन बे बिथांमोनजों मालाबा मोनसे भिडिअ लागोन आरो दाखालि माने आं गैयामोन नालाय होफैनाय समाव बे समाव भिडिअ लास्लाबनो मोनासै आरो जोंहा नै मोनसे सफैनानै दंबावो नै ओरैबो मोनसे सफैबावबाय मोननै ना आरो बिहायनो गानद ओरैबो मोनसे सफैबावनानै दङ आरो बेखौ माहाजोना हरबाय आरो जों बायनाङासै आरो बयबो माने बयनिबो अननायजोंनो मोननाय जाबाय आरो नैबे मोनसेखौ दानि गोदानखौ जोंनि मालिकआ अननानै होफैनाय जाबाय फैलाद' कमेन्टफोर हरलाबायद' फैद' माथो खमायनायनिबो खमायलांबाय उन्दुनो ओंखारबाय बिरादनो नोंस्रा रावबो फैयाबा उन्दुनोसैसोनो बेहा दारिफ्रानो नुहाय लावफबजोबलाय नै आयनाबो गैया बेसेबा गोलाव आयनाबो गैबा बिनि सायावथ' नायनोनो मोना आयनाखौनो माबायदि जानानै दं माबायदि जानानै गैया बेथ' नै खानाय दारि लावफबजोबलायबाय खानायखौबो सिनजाला जायलालासो लाखानोसै खानायखौनो खानायनि अबस्थाया नुबायना माबायदि जाखो लावखालायबाय नै दाखालिसो फैनाय समावसो सिनजाहोदोंमोन बेसेबां लावबाय थादोंसै फैसा गारथ'ला देनां न'आव थांबा बोसोरनैसो थानानै न'आव थांबा सिनजाहैनोसै फ्लाइट खारदों नै जोंना फ्लाइट खारदों जोंनि खाथिजोंनो खारथारो फ्लाइटआबो खोनासंनो हालायथारा हेल' लाइक खालामदो लोगोफोर दे गैथारा माथो लाइकफोरानो गैथारा माथो मारै जाखो नै नायदो रुमफोरनि अबस्थाफोरा ओरै जानला मोनलासो जोंना रुमानो नै एकदमबारे ओंखाम संग्राखौ खिथाहैदो एसे लाइभआव नायथोंसै थांदो भिडिअफोरखौ खालामनायाव नङा जोंना एकदमबारे जानला मोनला संनानै जाथारखायो नै बेहा माइरं दाख्लै हरनायमोन आरो बे एसेनो मानसिफोर हरलाबायनायमोन आरो ओरै माबा माबि दोनग्रा आरो नै माबा आथिङाव थायलायोनो बेना गान्दुआ एकदमबारे ओरै खर'जोंबो नै जानला मोनलासो जानो मानसिजोंनो ओमफ्राय नै आंना बेहाय होनारगासिनोमोन आरो उन्दुनोसैलै लोगोफोर उन्दुनो ओंखारबाय आङो गावस्रा रावबो जेबो सोंहराबो उन्दुनोसो ओंखारलायबाय आं माबाफोर सोंहरोबा सोंहरनो हागौमोन आरो कमेन्टफोर रिप्लाय हरनो हागौमोन जेबो सोंहराखै जों रायज्लायबाय थानांगौ जोंल' रायज्लायबाय थानांगौ जायोना आंहा उन्दुनोसो ओंखारबाय ओरै बिजों रायज्लायबाय थादो आं उन्दुलांनोसै रायज्लायबाय थादो नोंसोरो रावबो कमेन्टबो खालामलाबा बाय लानोसै नामा लोगोफोर माब्लाबा रायज्लायनोसैलाय गावस्रा रावबो जेबो सोंहरा नै बाय लायनि सिगां नोंबाजैखौ नाहरबावदो नै बाय लानोसैसो दोननोसैसो नङाबा
नोंसोर रावबो रायज्लायथाराबा आंहाथ' उन्दुखाबाय उन्दुनो ओंखारखाबाय नोगोनो मेगनानो गोजा जालायबाय बाय बाय लोगोफोर बाय बाय कमेन्टफ्रा अफसो जानानै दङ नामा आंना मा जाखो ना रावबो कमेन्ट खालामाखै बन्द' खालामदो जेबो कमेन्टआनो गैया नै कमेन्टआनो लाइभ माबा जानानै दंमोन दां रावनिबो कमेन्ट फैयाखैमोन जायखिया जमबावनोसै आं दे कमेन्ट जमनोसै फैबावदो दे थाब थाबनो उन्दुनोसै आंना बेहायनो होनारलायनानै थायो बेयावनो सियारबो गैया माबो गैया जिरायनोबो बेखौनो होनारनानै थायाबालाय सियार बायनांगौ सियार दे लोगोफोर रावबो जेबो कमेन्ट खालामलाबा बाय बायसै उन्दुनो ओंखारबाय आंबो नै उन्दुलांनोसै खामानिया दासो दे बिदिब्ला बाय बाय लानोसै कमेन्टबो रावबो खालामलाबा बिराद उन्दुनो ओंखारो आरोना बिदि टाइमाव दे बिदिब्ला टाटा बाय बाय